हेलो लोगोफोर आं आरो आंनि नैबे बि ब्लग्स गेम्स अल ब्लग्स इउटुब चेनेलाव आरो नोंथांमोनखौ खनसेल' बरायबावबाय नैबे आंनि भिडिअआ जाहैबाय माने दिनै सुक्रुबार बाराय बाव बेरायहैनो नागिरदों आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो भिडिअ खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ स्किप दा खालाम आरो नोंथाङा आंनि नैबे बि ब्लग इउटुब चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो जाहाथे मोनफ्रोम भिडिअ आपल'डखौ नोंथांमोना नुनो थाखाय नोंथाङा नैबे आंनि बेल आइकनखौ प्रेस खालामना हो आरो मोनफ्रोम भिडिअ आंनि आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना नायनो नै लोगोफोर जों दा माने दावदै एवदों दावदै मास्टारा नै आसोलथार दावदै मफ्लायदों ना मा होननांगौ जाखो लगता है तेरा फ्यूज उड़ गया लगायदों दावदै लगायदों ओमफ्राय नै साराया थावा खामजोबसैसो नै दैनै जाखांबायानो आरो नै दा दैनै होबावबाय मानसिया साथामसो ओंखायनो माने दावदै एवनायाव माहिरथार होननांगौ ना मा होननांगौ बिदिखौ नैबे जाबाय दुन्दिया आरो हानानै दोननाय दंबावोसो नै दावदैयाव होबावदोंसो नै बेखौबो नै आं जानांगौ ना मानांगौसो मोनलांबायलै नै साइज जाखाबाय दा ओमफ्राय नैबाय दं कुकाराव ओंखाम दङ दैनै दंबावो नै सासेनि दंबावो सासे नै उन्दुनासो दङ फिल्म नायगासिनो नै बेबो दे होमबा आं लोगोफोर नोंसोरनो रुमखौ देखायनो नैबे जाहैबाय अफार बक्स माने लाइट गैया कारेन्ट गैया दासो थांदों बावाखै कारेन्टआ कारेन्ट थांनायखाय एसे खोमसि नुदों आरो नैबे टिभि जोंना रुमावबो टिभि मोनलायबावोसोलै नै ओरै बायह्रा नैबेनो बरियालै जायगायालाय थानो नाथाय उफाय गैया खामानिनि थाखायनो बेखौ जों गारनानै थांनांसिगौ जाहैबाय बेनिखायनो दा जों दस्रायाव थांसिगोन दस्रा खामानि मोनबाय आरोना जों दिन हाजिरा मावनानै जादोंमोन बाहाय माने दिन हाजिरायाव फैसायानो थाइसेबो थाया रुमाव होनो जानायाव होनो थाया फैसाया बेनिखायनो जों दा फिक्स माने मास हिसाब मोननाय खामानि नागिरदों बे खामानिखौ मोनबाय ओमफ्राय दा जों बे कम्पानियाव थांसिगोन आरो डाइरेक्ट जोङो फिक्सआव थानानै मावहैसै हजोंनो आरो जों दिनैथ' सुक्रुबार दिन जों दिनै सुक्रुबार दिनखाय माने मोनसे बाजार जाग्रा दङ नोंथांमोनहा नुखांबाय जानांगौ सिगांनि भिडिअ आपल'डआव आरो जों बे बाजाराव दिनै ओरैबायदि बेरायगोन माने जों दिनै साथाम थांगोन जा मोजां बेरायनांगौ बेरायगोन देखायगोनबो नोंथांमोननोबो नायलांबाय था भिडिअखौ दे होमब्ला जों भिडिअखौ सुरु खालामनोसै नै लाइनबो फैबावबायसो जालायथारबायसोलै नै स्पिकार नुजोबबावबायसो दाना मन्दिर दंबावोसोलै नै जोंना आरो नै बेयावबो नायलांदो लोगोफोर नै फांखाबो गिदिंलायबावोसो ओमफ्राय नै उन्दुलायबावदोंसो सासेया मा सिनेमा नायदों एक्समेन औ बा बरिया जागोन बे होमबालाय ने एक्समेन बाथ' खाथ्रा जागोनलै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नै जोंना दाना हजम खालामग्रायासो सफैबाय नै दावदै दालि जहल आं जानो लुबैनायासो हामलायलांला सिस्टार नै जोंना बरिया गोथाव संखाबाय सालथेया संग्रायाबो नै गोथाव जादों दा संनाया गोथाव जादों जानानै नायबासो मिथिगोन सालथेया नै बेनो दावदैयानो साइज जाखादों गोथावआबो जाखागोन दे होमबा जों ओंखामखौ जानानै लाग्रोनि नै सालथेया सोला जोंनियानो देलाय जालाय सालथेया माबायदि गोथाव बरिया होनखाबाय दा दावदैयाबो जा साइज जाखादों नै एवनाया सिख्लाफ्रा बिदि रोंबावानांलै जोंना सेंग्राफ्रासो दामि एवो नै आंबो जाबावनोसैसो नै बिथांमोननि अननायाव आंबो मोनजाफाबाय नुबाय दा मा होनदों दावदैया जा साइज जाखादों होमबा जानायखौ नायबाय थाथ'दो लोगोफोर औ जों ओंखाम जाबायलै नै आंबो थोरसि दैबाय हनै जागासिनो माथो लोगोफ्राबो आखिसो दांजोबो माथो बे उननि जाबाय
ओरैबायदि गोथाव एवदों लाइक खालामदो दाउदै गोथावनि थाखायनो लाइक खालामदो ओंखामा गैला नै थोरसियाव दाउदैया दङ आंनाबा नै गैला ओंखामानो एसेल'सै जागासो बुंखायो बिसोरो दाउदै बाल्थिङाव दोनना आंनावबो हाबफिननो बारि जाखायो जोंना दाउदैया ओरैबायदि नंगौ खर'बो जाबायनो बिसोरो दोनना होबा बिसोरो खोबनानै जाबाय लोगोफोर बिदि भिडिअ जेनेबा इन्टारेस्ट आजां बाजां नायबाय थानो लुबैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो जाहाथे मोनफ्रोम भिडिअ आपल'डा नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमबा भिडिअखौ नायलांबाय था लोगो दाउदैखौ जाजोबनो हायासै नै खालि दे होमबा आं थोरसि सुफैनो लोगोफोर दे बिसोर थोरसि सुखांनायनि उनाव आंहा आरो संनायफोरखौ सुजोबनो गोनां दंबावोसो ओरै नायख्लेमनोसै आं दै लोंनि आं थोरसि सुखांबायमोन नायलांबावदो होमबा आं नै थावेला जोंना बेनो जाम्बा मानसिना थावेला बिदियानो सोलियो गामसाजों सुवा जायो होननानै मालाय माहाजोनफोरनासो थावेल गोदान गोदान नागिरो जोंना गामसायानो थावेल गरिबनि थाखाय गामसायानो थावेल आरो गरिबना ओरैबायदि सानसे ओंखाम मोनजाबानो बोसोरसेनि जानाय बायदि जाखायो गरिबफोरना बिदिनो हेलौ लोगोफोर जों थाबायगासिनो दं नै दासो साथाम साब्रै जाबायसो नै सासे फैदों नै बेखौ नायनानै ला लोगोफोर सिनायाखैबा जों दा साब्रै जाबाय दा जोङो सुकुर बाजारखौ बेरायसिगोन आरो बाजाराव मा नुयो मा नुवा नोंथांमोननोबो गासिखौबो देखायजोबगोन गासिखौबो मोनसे बाखि दोना गासिखौबो देखायजोबगोन होमबा नायलांबाय था लोगोफोर माबायदि नैबे मुम्बाइ तल'जा एरियानि सुकुर बाजारा दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजाङै नायलां स्किप दा खालाम दै नङाब्ला जायगा मोजां नुसननाय नङा आरो सिख्ला मोजांखौ नुनाय नङा सेंग्राफोर आरो सिख्लाफोर सेंग्रा मोजांखौ नुसननाय नङा स्किप खालामबा ओंखायनो नायहाबना नोगोद समायना सिख्ला नुयो नोगोद समायना सेंग्राफोर नुयो नायलांबाय था लोगोफोर जों बाजाराव हाबबाय बाजार लामायाव हाबबाय साब्रैबो दङ जोंना टिमा नै सासेया उन जाबायसो हनै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर बाजारा मोजां नायलै साफा साफाया थांगौगोन एसे मोजां नाय बाजारनि अन खोमसि जाबाय खोमसि जाबाय नुगोन र' लाइट दंखायोना ओमफ्राय बाजारा बेनो नै दुर्गा फुजा मेला जादोंना माथो बाहायलाय बाजारखौनो नै मोनायाव मेला बायदिसो नुयो जोंनिया ओमफ्राय कबि मन्जुरि माबा मन्जुरिसो मोनलायलाङो नै पर'थाबो मोनबावोसो बाहाय गथ'फोर गेलेग्रा नै मैदेर फिसानो माबा फिसानो नै लोगोफोर नायलांबाय था बाजारा नै मानसियानो मानसिलै
मेला बायदिसो मोनलायलांबायलां दुर्गा फुजा मेला जानाय बायदि मेला दुर्गा फुजा बायदिसो मोनखाबाय आङो जा सोरबाफोर माबा मोनसे पसन्द जादों नामा खोन्थाहर सोरबाफोर माखौबाफोर मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम लोगोफोर आरो कमेन्ट खालाम दाबावखा नोंसोर कमेन्टबो खालामा दे ओंखायनो रागा जोंबाय आङो दुखु मोनलांबाय फै एसे मानसि खम नै लंपेन्ट गस्लाफ्रा नाय ड्रेसफ्रा बरिया बरिया आरो मैगं बाजाराव नायबावनांगौसो दा खुसियानो मोफौनो मोननाय लाङोसो दे लोगोफोर नायलांबाय था नै मस्ला मस्लि दखाना नै सोर बेयाव मस्ला जानो गोथाव मोनो मस्ला गोथाव मोनोब्ला नै बेयाव जाफैनो हागोन कमेन्ट हरनो हागोन कमेन्ट खालाम माबायदि मस्ला जायो सोर सोर मानसिफोरा अगरबाति होनलायथारदों मालाय एबार जों मैगं बाजाराव हाबबायलै लोगोफोर मैगं बाजाराव आयौ हाबगोन सिख्लाफोरनि हाबा जानायनिया गोथार जुलिनिया दा हाबायासै माथो नै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै बरिया बरिया नै नारेंखल बिदै दङ गाखोग्रा दङ ओरैनो हनै हनै गथ'फोर गाखोग्रा दंबावोसो बरियालै गाखोबा गाखोथावथावनो बरिया बरिया दंना नै मैगं फानग्रा दिनै बारा गैया मैगं फानग्रा खम एसे खम जादों मैगं फानग्राया होमबाबो नायलां लोगोफोर सेंग्राफोर सिख्लाफोर दङ मोजां मोजां नायखा आरो सिख्लाफ्राबो सेंग्राफोर मोजां मोजां दंथारो मोजाङै नायलांखा दानला दुनला दानाय सिगांनिफ्राय फार्स्ट लास्टसिम नाय नै कफिया थाजा थाजा मोनो नै कबिया कबि थाजा थाजा जोंनो मा नांगौ बानलुसो नांगौ दा जोंनो बानलुसो नागिरदों जोंहा मा नायलांबाय था लोगोफोर नै गाखोग्राया बानलुआ बेखौ लानोसै ने बानलु गोसो ओंख्रिया माबायदि मोनदों सालथाया बानलुल' नोंहा माबायदि मोनदों बाजाराव बेरायनानै एसेथ' मोजां मोनदों औ नाथाय गोसोखौ गोजोन खालामदों दा गोजोन खालामो नाथाय सिंगेल मानसि नालाय सिंगेल अबसे सिंगेलबाबो माने गोजोन मोनदों दा गोजोन मालायफोरखौ नायनानै गोजोन मालायखौ नायनानैबाबो गोजोन जायोरा मिन्थिखागौना जोंबो होमबा नोंसोरबो नायदोलै लोगोफोर सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ नाय सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ नाय हा नै जि जोम 150 100नि नायनोसै जोंहा बरिया बरिया दंरा नै सिख्लाफोरनि ड्रेसाल' मोजां मोजां फैनो ओंखारथारोलै ने नोंसोर बिराद सिख्लाफोरा ड्रेस लायोना अबेखौ पसन्द बुंहरना ला बेहाय कमेन्ट खालामना माब्लाबा गिफ्ट हरफ्लांबायनो हागौ जोंफोरो नंगौ नङा होननाया 50-100नि ड्रेस नोंसोरलाय ना आसान नांगौ ना खारु नांगौ सिख्लाफ्रानो जा साफा साफा दंलै मा होनबावनांगौ जाखो सोरखौ मा होनबावनांगौ जाखो सिख्ला साइज नुयोलै आयौ हनै आयौ मैगं माबा गस्ला लंपेन्टल' बायथारो माथो सेंग्रा सिख्लाफ्रालाय जरा जरालाय जोंना लाइना क्रप जाबाय नामा नै थांनायनि नायस्रालांसैलाय आपेला नै आयो साइज दं नोंनिया बैग्रिया नै बैग्रिया मुम्बाइआव बैग्रि मोनगुलायो दामि दामिनो नै ओमफ्राय गेलेग्रा नांगौबा आंहा लाखाबाय दाहाय गेलेहैनोसै पपकर्न ना जुखाम होनो जुखाम एवनाय पपकर्न सामब्राम गुफुर आपेल नारेंखमला थालिर मैदुफुल नै मैदेर दङ मैदेर गोजालै
मैदेर गोजा मैदेर गोजा मैदेर गोसोम सोमोन बेखौनो रायलायदोंमोन हनै सोर गथ'आ हा रायलायबाय माबा मास मोनसे जाबाय नै लोगोफोर जोंहा थांसै नै फ्लाइट ना मा होनो बेखौ बेयाव गाखोगोन बेयाव नै फ्लाइटआ बिरबावगोनसै नै मालाय गाखोनो नागिरदों मालाय फ्लाइट बायनो नागिरदों नै बिस्रा फ्लाइट बायनो बावनो फ्लाइट बायबावनोसैसो नै मालाय बा फ्लाइट बायग्राग्रा नुखायना गुब्बारा नायो आंकोल ए जोंथ' बाजाराव बेरायबायलै ने बेरायबाय गोसोमबाबो ओमफ्राय गोजोननाय मोनदों गोजोननायथ' मोनदों नाथाय मोनसे खोथाया आंखौ सौग्रावदों मा बेलाय मा खोथा बेलाय सौग्रावगुलायनाय मा खोथा बे आंनाबो खोथाया सौग्रावखो आंनाबो गार्लफ्रेन्डआ दा बेहाय थानायबा आखाइ हमना बेरायनो मोनगौमोन होननानै नंगौ नामा खुसि जाबायलै माबा माबि बिरदों आयु मा माबि आयु कि मास पाइसे मागुर मास पाइसे सिंगि मास पाइसे होननायनि गराइ मास पाइसे आरो কি আছে লেওঠেন আমার কি শেং মাছ পাইছে গরাই মাছ পাইছে ফিটিকরি মাছ পাইছে আর কি আছে কুশা ও কেটা একটা ডুরিবা লাগছে ও लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअआ मोजांब्ला लाइक थुना हो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालामना हो आरो गोख्रैनो आंखौ ग्र' खालामना होनांगौ माने मनेटाइजेसन बानायनाय जानांगौ आरोना बारा गैला नै 9-10 मोनदेरबावबानो आरामसे मनेटाइजेसन जाबाय ओंखायनो लोगोफोर हेल्प खालाम जों बर' बेखायनो बर'जों बर' अनलायाबालाय मानोथो गुबुन जाथिजोंलाय अनलायबावनो ना ओरैबाबो बर' जाथिया गुबुन जाथिजों सैजाखाया नंगौना नङा लोगोफोर अके बस अके होनबालाय माथो बावनो नंगौआनो जाहैबाय ना ने बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपल'डा नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो नायलांबावनांगौसो गोजान दंबावोसो जा गोलाव दंबावोसो नायलांबावनांगौआनो दे होमबा लोगोफोर नायबाय जाबाय माबा नांगौलै बे सिख्लाखौ नाम्बार नांगौमोन जेरैखि जाया आंनो बानायना होजाबालाय आया सोर बेलाय बहानि बोरै मोननांगौ जाखो होननानै बुंदों आङो उनाव लासै लोगोफोर जोङो बाहाय माने ट्रेन टिकेट दानो फैदोंमोन ट्रेन टिकेट दानो फैनायाव जानानै थांनायाव मा होनदों नै दासो फैफिननानैसो मिथिदों बेबो माबोरै होनखो नै बेखौ सासे बिहा थाङामोन नालाय दा बेबो थांसिगोन सिनायखायो बेबो दा थांफासिगोन आरो जोंजों जायगानि नामा रत्नागिरि होनदों रत्नागिरियाव जों दा खामानि मावनो नागिरदों आरो ओमफ्राय दा मारै जाखोमबा जों दहाय टिकेट दानफैजेननायाव फेब्रुवारिनिसो दानना हरदों टिकेटखौ जोंबो नायाखै आरो गाव दानना हरग्रायाबो नायनानै दानना हराखै आरो ओमफ्राय दा बेखौथ' मिथियामोन नै बेनि थाखाय दा जों टिकेटखौ मिथिफैबाय आरो माने बेबो थांफागोन नालाय बेनि टिकेट दाननो होननानै जों ज' फैबाय ओमफ्राय दा ग्रोब मोनथिबाय आरो जोंना टिकेटआ फेब्रुवारिनिसो जों गाबोननो थांथारनांगौ फेब्रुवारिनि टिकेट दाननानै जोंलाय माथो खालामो दा बेनिखायनो जों टिकेटखौ दा बानायहोफिनबाय फेब्रुवारिनि गाबोन 5 तारिखनि बानायबाय जोङो टिकेटखौ दा 5 तारिखआव जोङो रत्नागिरि थांगोन ट्रेनजों दा टिकेट दानफिनबाय बे दामाथ' बेनो होननायजों नङा होननायजों थांगोन ओमफ्राय दा जोङो टिकेटखौ दानफिनबाय दा गाव बानायगासिनो कम्पिउटारावसो बानायगासिनो टिकेटआ दानागासिनो बानायगासिनो लिरगासिनो ओमफ्राय दा टिकेटआ जाबानो जों रुमाव थांसिगोन
रुमाव थांनानै ओरै टिकेट जाबा टिकेटखौ देखायगोन आं नोंथांमोननो खय थारिखनि खयथायाव बेखौबो देखायजोबगोन लकआनो गेवाखै मालायनि लक दा मबाइलनि लक मिथिया ओंखायनो दे होमबा लोगोफोर दा देखायनोसै नायलांबाय था